Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय आङो दिनै मा शेयार खालामनो लादों बेखौनो आङो दा स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। आरोबाव मोनसे खोथा लोगोफोर, चेनेलाव जायफोर गोदान नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना, हायोबा लाइक शेयार आरो कमेन्टबो खालाम आरोना। अब्ला आङो भिडिअखौ गोबाव खालामला स्टार्ट खालामसै आरोना, जों मा खामानि मावनो लादों। ओमफ्राय नै लोगोफोर, आंना खामानिया स्कुला खुलिसिगोन जिहेतु, बेखायनो कभार होनाया सोलिगासिनो आरोना। नै माने आङो खामानिखौ मैयाबो मोनायाव मावदों आरोना लोगोफोर, ओमफ्राय जाखिनि बाखि दङ आङो बेखौनो दा कभार खालामगासिनो दङ आरोना लोगोफोर। फुरा माने बुक्सफोरखौहाय फुरा आङो बुक्सफोरखौहाय मैयानो कभार खालामजोब्बाय आरोना। बिमा फिसा ज'यैनो माने हेल्प खालामलायबाय आरोना लोगोफोर। एसे बिदायाबो होना होबाय, ओमफ्राय आं बांसिन होबाय आरोना। नै लेखायानो जि बुरजाखा, नैबे ड्रयिं बुकबो दंबावो आरोना होनांगौआहाय। थ' आङो नै बुरजाखौनो होबाय आरोना। नै गासै बेखिनि लोगोफोर आङो होबाय आरोना। बिराद बरिं मोनो आरोना लोगोफोर आङो बे खामानिखौहाय, अब्लाबो गवा आरोना लोगोफोर। थ' माखासे आद्रा खामानि दंबावो, बेखौ होना लाग्रोनोसै आरोना आङो। लोगोफोर नैबेखौ हाबाय एसे सिगां, ओमफ्राय नैबेखौबो हाबाय आरोना। माने फिसाबो माखासे, गिदिरबो माखासे हरफाखादोंमोन नालाय खबारखौ। ओमफ्राय फिसायाबो बबेबा बुकावहाय खामानि होबाय, माने नैबे कपिनि देरसिनाव खामानि होदों आरोना। ओमफ्राय जाय देरसिन नैबेसो कपियाव बाहागो मोनबाय आरोना, ओंखायनो नैबेयो समान जायगायाव जायासै आरोना। थ' जेबो नंला, जायो जाथोंसै आरोना लोगोफोर, माने गाज्रिल' दाजाथोंसै। दंबावो आरोना, बेखौनो होबाय थानोसै आङो। स्कुलाथ' खुलिसिगोन लोगोफोर, माने स्कुला गाबोननो खुलिसिगोन आरोना। ओंखायनो बे समावनो थाम थुम खालामनानै लाबोखानांसिगोन होननाय बायदि माने खामानिखौ मावबाय आरोना लोगोफोर। दिनै फांखा हिउ सोलिगासिनो, ओमफ्राय ओरै जोङो मावगासिनो आरोना लोगोफोर। उफाय गैया, गरम बोथोर फैबाय, बानाय मोजोमनाय बे बिमायानोसै आरोना, बिमा बुरैयानोसै। उफाय गैला, माने रोङिखौबो रोंनांगौ जानानै फैयो आरोना लोगोफोर। मासट होथेदों आरोना। नोंना बुगा एसे फरायफैलाय मामा, इंलिसखौ एसे फरायफैलाय। नों मा जा हायो बेखौ फरायफैलाय, सिनायनायखौ फरायफैलाय। नोंनि इंलिस बुगा, नोंनि इंलिस बुकखौ लायथां। नोंखौ एसे हास'नोसैहाय। जा हायो हारसिं फरायनो सेस्था खालामनांगौ। मा नामबो लिरनांगौ, बहुद नाम लिरनांगौ दङ। माने कभारा गुवारद्राय जाबाय। माने लोगोफोर नैबे कभाराहाय गुवारद्राय जाबाय नालाय, ओंखायनो कभारफोरखौनो माने हासिनांगौ जानानै फैबाय आरोना। इंलिसालाय इंलिस आं बर'खौ बुंना दं। दे फराय दे। सिनायाबाबो गोसोआव लानानै फरायनांगौ। आया आंखौ राया, अ आ, आया आंखौ राया, इ गोसोआव लायो आं, टि उ रि। जों गेलेयो सारि सारि, ए ऐ मा नागिरदों आबै, औ मैगं नागिरदों फिसौ। ओमफ्राय मोनसेबाव अखाफोर गिसि खान्दा लाबो, गिसि खान्दाखौ मानो, सिरि गिजि फुथेनो, सिरि गिजिखौ मानो, बैसोराङानो गारहोनो, बैसोराङाखौ मानो हाथाइसालियाव फानहैनो। हाथाइसालियाव मानो फानहैनो बैसोराङाखौलाय? बैसोराङाखौ मानो फानहैगोन हाथाइसालियाव? फैसा मोननो। आयौ मा गयै जाखो बेलाय, गयै जालायलांबाय नामा? एबार माथो नांगोन आंनि बुकआ। फरायनोसै आं मोनसेबाव। बेयो नामा मा? गेदासो जाबाय आरोना नै एबार। इंदुलिदु।
볼 사카치아우 투 아다 고라이세요. बिराद गिदिर आरोना लोगोफोर नै बियो माने बुकनिमोन खिन्थु बुकनियाबो माने बेसेबां गिदिर आरो बेनिफ्राय एसे फिसासिन आरोना माबाया कभारा ओमफ्राय बुकाव सोलिजोबदों आरोना ओमफ्राय नै थाङै थुङै गिदिरासो माने कपियाव गोग्लैबाय आरोना लोगोफोर ओंखायनो हासि नांगासिनो दङ आङो हासि बोखानांसिगोन आरोबाव सिजार Mami nang kurang di kantin ay. Nay kunay mami. Ing duli du por sa카치아우 투 아다 고라이세요. 팔리 간치야 kel. Baru mencoba sakura. Sakura. Nay. siguro O kapag kau dandang pasor badonta. Nungi nampaya obaw tangdeng. नोंनि नोमफाया बहा थांदों नोमफाया बहा थांदों सो खोमा इलाय अखाफोर गावदांदां बासर बालन्दा नोमफाया बहा थांदों खामफ्लाय दानहैदों खामफ्लाया मा जाखो दे फरायदो गावदांदां बासर बालन्दा नोमफाया बहा थांदों आफाया खामफ्लाय दानहैदों खामफ्लाया मा जाखो राजा जाहैदों राजाया मा जाखो गराय दाब्रायहैदों गराया मा जाखो गांसो जाहैदों गांसोआ मा जाखो अर खामलांबाय अरा मा जाखो अर खामलांदों अरा मा जाखो दैखौ मोनबाय दैया मा जाखो दाउखाजों लांबाय दाउखाया मा जाखो हाजों थांबाय लोगोफोर नै दा नाम लिरनायनि फारि खलम लाखाबाय नाम लिरना होनोसै आङो नाम लिरनांगौ लिरलायनांलांदां लोगोफोर आङो माने कभारफोरखौ खालामखांजोब्बाय मैयानो माखासे खालामखादों मोनायाव ओमफ्राय नै दा कपिसफोरल'सैमोन आरोना आं कभार खालामखांबाय ओमफ्राय नाम लिरनायनि फारि जाबाय थ' आङो नाम लिरबाय आरोना लोगोफोर कपिस आरो बुक्स गासिबावबो लिरजोबनांगौ दंथारो मोनसेनि उनाव मोनसे लिरगासिनो दङ आङो लोगोफोर ओमफ्राय गरमाथ' बहुद गरम बिराद सिउ आं बार होना होदों आरोना ओमफ्राय माने रायलायनायफोरखौनो बांद्राय मोजाङै खोनालायलाङासै आरोना माने सिउ बारानो माने लाखोमानानै दोनबाय आरोना आरो आङो केमेराखौबो एसे गोजानाव दोनदोंमोन जिहेतु बेखायनो मोजाङै खोनायासै आरो अबा ओमफ्राय माने दा नै आङो लिरगासिनो नामबो लिरनांगौ साबजेक्टनि नामबो लिरनांगौ बिदि आरोना माने बोला लिरनानै होबाय आरोना आं फिसाजोआबो माने स्टिं सिथा बे हिन्दी बे एमाइल बिदि होनलायो आरोना लोगोफोर ओरैबायदि माने गावनि गोदान कपि गोदान बुक्स नालाय ओरैबायदि माने एक्साइटेड आरोना लोगोफोर ओमफ्राय जा हायो बेखौबो नोंथांमोना खोनाखाबाय माने फिसाजोआ फरायनानै दिन्थिदों आरोना आंबो बिदिनो टाइम मोनबानो फरायनो होयो आरोना जाहाथे माने इजि जायो गोसोआव थायो बे हिसाबै आरोना ओमफ्राय नै बिमाया सुख गैया आरोना लोगोफोर फारसेथिं नाम लिरदों फारसे फिसाजोआ बेबायदि आरो माने क्लिप आरोना बेबायदि सिथाबनानै होबाय आरोना माथो खालामबावनो जायफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायबाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय भिडिअखौ बरिं मोनदोंब्ला निमाहा बिनाय थाबाय आरोना लोगोफोर माने भिडिअआ बहुत गोलाव जादोंमोन अब्लाबो माने आङो एसे सर्टकाट खालामबाय आरोना स्पिडाव होनानै स्पिडाव होआमोनब्ला आरो बहुत गोलाव जागौमोन थ' बिमा फिसा जोङो स्टिं सिथा मावबाय आरोना लोगोफोर कभार खालामनाय होनबाथाय बिदिनो लेथेर फेथेर जायो आरोना लोगोफोर आरो बेखौबो जोङो माने बिसनायावसो खालामदोंमोन आरोना लोगोफोर माने आङो गोलांनोसो रेडि जादोंमोन ओमफ्राय गोसोआव फैबाय जिहेतु गाबोननो क्लास बेखायनो आङो दा मावनानै लाबाय आरोना दा आङो नै क्लिन खालामबाय हायदै लोगोफोर खनथुमजोब्बाय दाखोरा नै दिनै बेसेबांल' जाबाय आरोना माने मैया हरावनो होनानै लाखादों आं भिडिअसो बानायासै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय